ओइ आदा माथो बाजैया खारबायनो। औलै फंबाय मैया हरावनो खारदों। हाब आदा बोरैथो बिदि खारलायनाय जाखो? माबालै फंबाय दाखालि हाजिरा मावनानै मोननाय रांजों गंसे मबाइल बायनानै होदोंमोन आं। बिदिसो जादों होनबा आदा? औलै फंबाय मबाइल मोननानै सानफ्रामबो हर गेजेराव सिखारना सोरजोंबा रायज्लायोमोन बियो। होमब्लालाय रं नाम्बारसो जादों नङा होमबा आदा नोंनि हिनजाव बाजैया? औलै फंबाय आं दा मा खालामनो मबाइलानो जाबाय आंनि संसारखौ। लोगोफोर जिउआव आंबायदि रावबो दाजा नङाबा जालांगोन थेर बेथेर सनानि संसारा। खुलुमबाय। Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon. So you never miss any new updates, cause whenever we upload new video you will get a notification on your phone.